दिनैनि भिडिअ'आ मा जागोन नोंसोर नायना हरबाय थादोलाय आंजों होनबानो मिथिखागोन नालाय बुरजा नायना हरबाय थादो भिडिअ'खौ जोंहानाव आलासि फैदों नै दे लोंदो साया इउटुबाव होगोन दे लास्ट ओइ लाया दे लाया जादो दे जि लाजिखायो आलासिफोरा ओंखाम जानो लाजिलायो थाखुमालायनानैसो जायो जादो लाजिनाङा जालाबाय दानि आलासिनि खानाया खथ्थ' मोजां ओमफ्राय सोरबा बानायजानोबा बियो बिराद मोजां बानायना होखायो आरोना मिनिमोन नामा नोंना नामा फेसबुकाव मिनि ना औ माबासो दा आं बोरैबा फेसबुक पेज दं आरोना बेना मा होनोमोनलाय हैयांसोनो बेना फेसबुक पेजनि नामा जि मोजां खानाया जोंहानि आलासिफोरनि खानाया खथ्थ' मोजां मोजां मानसिफ्राबो जि मोजां खानायखौल' देखायनाङा मानसियाबो नाहरदो खनसे नैदो ओरै होन एबार आंना महरा सोलायसिगोन आरो मालायफोरखौल' बेसेबां बानायनानै होबाय थानो आरोना बेखायनो आंबो बानायजानो लुगैबाय आंनाथ' मा होनो आंखौ मोदाय रानि बायदिसो नुयोमोन नै जेंगावगावनो एबार आंना महरा सोलायसिगोन दा बिनि खानायखौ आं खालामना मा खालामबावो बियो मानसिया ना मा जादों मोखां देखायनो लाजियो बियो मा होनोमोनलाय ओइ मा नामोनलाय इंलिस मेकार बायदि ओमफ्राय मोखां देखाया आरोना बियो ओमफ्रायो दानि इयो लांदां दंमोन ओमफ्राय दाना आं भिडिअ बानायनाय लोगो लोगो जे बे मास्क गाननानै रायज्लायफैबायनो मा होनदोंमोनलाय बुंफिनदो दे बिनि खानायखौ आं खालामना होनो नागिरदों माने सोरबा आङो ओमफ्राय नैबेयो बानायगासिनो आरो मा नाममोनलाय रतिमा सरि हिमाश्री होना हिमाश्री बरपेटानि सोरबा सिनायोबा खोन्थाहरनो हागोन नै बरपेटानि सिख्लाफोर सयथा नैबेनिखौथ' मोखां नुखाया दा मोखां गैया इनिया नामा बेना फेसबुक पेज दं आरो दै मा होनो सोरबा नायनो हागोन मा होनोमोनलाय मा नाममोनलाय हैयांसो बिनि नामा हैयांसो बिनि पेजखौ नायनो लुगैदोंबा बे फेसबुक पेजाव थांनानै नायहैनो हागोन हैयांसो होननानै सार्च खालामबानो मोनगोन नामा रुक्मिनि नै बेबो ब्लग बानायगासिनो बेनाबो माबा दङ इउटुब चेनेल दङ ओमफ्रायो मा नामथाय चेनेल नामा रुक्मिनि मोसाहारि हो रुक्मिनि मोसाहारि होनो बिनि इउटुब चेनेल नामा नायहैनो हागोन थांनानै ओमफ्राय बियो दा ब्लग बानायगासिनोमोन आरोना ओमफ्राय नै आंना फोननाया जोब्बायानो बारा खानाया बारा इमान रोजा नङाना आंनि खानाया ओंखायनो नै हाबायानो खावब्लिद ब्लिदसो नुबाय आंखौ नै खावब्लिद ब्लिद बुरैरै नै जायजों खानाय स्ट्रेट बानायजानो नै ओमफ्रायो बेना बिराद मोजां आरोना खानाय स्ट्रेट माबा खानाया नै ओमफ्रायो सोर बानायजानो गोसो बेजों बानायजानो हागोन आरोना ओमफ्रायो आंनाव कमेन्ट खालामबाबो इउटुबावहाय आंनाव कमेन्ट खालामबाबो मोनगोन आरोना मानोना बे आंजों लोगोखा नालाय ओमफ्रायो आंखौ बुंहरबानो बेखौ मोनगोन आरो जायनो नांगौ माने बेबो आंखौ बहुत दिननिफ्रायनो लेंहरबाय थादों आरो माने आंनाव जोंनाव बरपेटानिफ्राय फैदों बरपेटानिफ्राय बिजनियाव फैदों आरोना दिनैहाय बरपेटानि बियो बरपेटानि जाय नायो सिनायगोन मोखां देखायानो लाजियो आयु आंना दालागै जि बुरजा जाबाय बिदि लस जाबाय एथ'ब्रा खमायलांबाय सानफ्रामबो थिनथायाव खमायो मा दाख्लैथ' 8 खमायखादों आसुरितसो सानदों खमायखादों ओरै देखायनो हागोन नामा दे खोन्थादो बुंदो रायलायदो आं दायो खानाय स्ट्रेट खालाम सोरनि नोंसिनिया आङो हाय गाइस आंनि आं दायो खानायखौ नै स्ट्रेट खालामबाय दङ ओमफ्राय नै खावसे थांबाय आरोना फोरोङाबा नों फोरोंबा सोलोङो नै दिनै सानसे कारेन्ट गैखायामोन ना नै दासो बोनो मोनबाय हरावसो फुंनिफ्राय नेयै नै फुंनिफ्राय नेयै दासो गोजौ
खालामबाय दं दासो खावसे थांदो नै गोजा फैनांगोन ना नोंसानाव गोजा जानाव फैगोन माला ओमफ्रायो समा गाबोन समफोर माथो नों गाबोन समफोर माबाया ओइ र' नोंखौ खानायखौ बिराद मोजां मोनदों आरो बानायजानानै ओमफ्रायो ओंखायनो बिराद बिसोरबो गोसोआ बिराद मोजां मोनदों आरो ना बानायनानै बिदि रिजाल्ट मोजां जाबाथाय बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो बिराद दांनायबाय थानो लुबैयो ओमफ्राय नायनायाव बिराद मोजां नुयो नालाय ओंखायनो बिदिनो खालामबाय थायो आरो बिदि जमा लानानै खालामबाय था जमा लाना खालामना गोसायसिनदो नै लोगोफोरा आंना खानाय बानायनाया जाबाय आरोना ओमफ्राय नै मानसिखौनो खावब्लेद बोरैबासो नुबाय नै माबायदि नुखो इसोर बिदि खानाय बानायबाथाय फार्स्ट समावहाय नायनोनो सुखुवा आरोना आङो बोरैबा नुबाय बेखायनो आं खानायखौ बानायनोनो बाखायो ओमफ्राय दाथ' जि बोरैबा नुबाय नों खानायाव थख्लिख्लिसो नुबाय